खुलुमबाय आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ आंनि एसबि बड' निउज चेनेलाव गासैखौबो बरायबावनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो डाम्पार गारिया सानफ्रोमबो साफा सुबुंखौ बुथारलांबाय थागोन नामा फिन नांनायनि बारा लिरथाय दैखांनानै लाबोनाय डाम्पार गारिजों एक्सिडेन्ट जानायाव समेश्वर नार्जारी बिथांनि जिउ खहा चिरां जिल्ला भारत भुटान सिमानि दादगारि हाथिसार देबादाङिनि जारौ हटेलनि साखाथिनि राजा लामायाव भुटाननि डाम्पार गारिया देबादाङिनिनो 45 बोसोर बैसोनि समेश्वर नार्जारीखौ सौख्रांदों जायजों समेश्वर नार्जारीया जायगायावनो जिउ खहा जादों समेश्वर नार्जारी बिथाङा साइकेलजों फैगासिनो दंमोन बे समावनो बे जाथाया जानो मोन्दों डाम्पारजों सुबुंनि जिउ खहा जानाय जाथाया बियो गोदान नङा थांनाय 11 अक्ट'बरावबो रुनिकाटा आउटपस्टनि साखाथियाव थानाय सारियालियावबो बेबायदिनो एखे जाथाया जादोंमोन बेनि उनाव 50,000 रां जासिदों आरो रांखौ लायाबा जेबो रां मोननाय नङा होननानै उल्थायै डाम्पार सालायग्राया सिगिनानैसो गालांदों होननानै ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिदों बेराफारसेथिं भुटाननि गारियाव इन्सुरेन्सबो क्लेम जाया बेबायदियाव भुटाननि गारिया माबोरै भारतआव खारगासिनो दं होननानैबो सोंथि खालामो ओनसोलनि सुबुंफोरा बेनि अनगायैबो डाम्पारफोरा नांनायनि गोबां लिरथाय दैखांनानै पुलिस प्रशासननि सिगांजोंनो थांलाय फैलाय जाबाय थायो नाथाय जोंनि पुलिस प्रशासना नुबाबो जेबो राहा लाया नांनायनि बारा लिरथाय लानानै खारनाय आरो नांनायनि बारा गोख्रैथिजों खारनाय गारिखौ नोजोर लाखिनो थाखायनो पुलिस प्रशासन आरो MVI खौ दोननाय जादों नाथाय बिथांमोनहा जेबो राहा लाया जायनि थाखाय सानफ्रामबो बेबायदि जिउ गोमानाय जाथाया जाबाय थानो मोन्दों होननानै फोरमायथियो ओनसोलनि सुबुंफोरा बेनि अनगायैबो जाब्रबथायजों समेश्वर नार्जारीनि जिउ खहा जानायखौ लानानै सोमावसारनाय रायजो राजाफ्रा समेश्वर नार्जारीनि नखरनो अनसुंथाइ होनो थाखायबो सरकारखौ खावलायो अफिस अफ द डाइरेक्टर जेनेरेल आसाम राइफल्स शिलंनिफ्राय आसाम राइफल्स टेक्निकेल एन्ड ट्रेड्समेन रिक्रुटमेन्ट रेली 2022 नि थाखाय मोनसे एडभार्टाइज फोसावदों बे रिक्रुटमेन्ट रेलीनि गेजेरजों आसाम राइफलनि गुबुन ग्रुप बी आरो ग्रुप सी पस्टनि गासै 1380 भेकेन्सिसफोराव थिसननाय जागोन आसाम राइफल्स टेक्निकेल एन्ड ट्रेड्समेन रिक्रुटमेन्ट रेली 2022 खौ 1 सेप्तेम्बर 2022 मायथाइनिफ्राय जागायजेनगोन एप्लिकेशनफोरखौ अनलाइन मडनि गेजेरजोंल' नाजावनाय जागोन आरो अनलाइन एप्लिकेशन जमा होनायनि जोबथा अक्ट'आ 20 जुलाइ 2022 आरो अनलाइन एप्लिकेशन सार्भारा 6 जुन 2022 निफ्राय एक्टिभ जागोन अदेबानि 6 जुन 2022 निफ्राय अनलाइन एप्लिकेशनखौ अफिसियेल वेबसाइटआव जमा खालामहैनो हागोन अफिसियेल वेबसाइटआ जाहैबाय asamrifles.gov.in गुबुन पस्टनि थाखाय बैसो आरो सोलोंथाइनि गोनांथिया गुबुन जागोन बेखौ नोंथांमोनहा अफिसियेल वेबसाइटआव थांनानै नायहैनो हागोन गुबुन पस्टफोरनि मादाव माखासेया जाहैबाय हाविलदार क्लार्क नायब सुबेदार रिलिजियास टिचार हाविलदार अपारेटर रेडिअ एन्ड लाइन वारेन्ट अफिसार रेडिअ मेकानिक आरो माखासे क'क्राझार जिल्लानि दतमा पुलिस थानानि सिङाव थानाय जेन्द्रिबिल गामिनि थागिबि करिश्मा ब्रह्मनि गोथै देहा बोखांनो मोननाय जादों बिथाङा मनिलाल ब्रह्मनि फिसाजोमोन आरो बिथाङा सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव BSc नार्सिं कर्स खालामगासिनो दंमोन रिपर्टनि बायदिब्ला सिलचर सोहोरनि तारानि रडआव करिश्मा ब्रह्मनि भारा थाग्रा न'निफ्रायनो पुलिस बिफाना करिश्मा ब्रह्मनि गोथै देहाखौ दौलें लागायनानै थानाय हालतनिफ्राय बोखांनो मोन्दों जाथायनि गुबै जाहोनखौ दासिमबो रोखायै मिथिनो मोननाय जायाखै करिश्मा ब्रह्मनि गोथै देहाखौ पस्टमर्टेमनि थाखाय सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव दैथायहरनाय जादों करिश्मा ब्रह्मआ दतमा GK एकाडेमिनिफ्राय मेट्रिक आनजादाव 92 जौखोन्दो मोननानै क'क्राझार साइन्स कलेजाव फरायदोंमोन बेनि उनाव सिलचर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटालाव फरायहैदोंमोन बेनि अनगायैबो करिश्मा ब्रह्मआ 2016 मायथाइनि कमल कुमार ब्रह्म देरहासार बान्थायाव 4थि मासि आवग्रिनो हानाय सासे गुनगोनां फरायसामोन फाइल बेखेवोबा हाग्रामा महिलारिया गोजा न'नि आलासि जाहैनो हागौ माखासे केसआ बिथांनि उन खारगासिनो दं बे खोथाखौ बुंथिदों MLA जयन्त बसुमतारी बिथाङा बुंथिबावदों दि हाग्रामा महिलारिया सोरखार थानाय समाव जि दाय मावबोदोंमोन बेनि सायाव नायबिजिरनाया जागासिनो दं फाइलआ गेवोब्लानो गोजा न'सिम थांनांनो हागौ बे समाव हाग्रामा महिलारिखौ मदद होनो थाखाय सा 23निबो गोबां MCLAफोरा बिथांजों दं होननानै खौराङा गोसारनायनि सायाव बिथां जयन्त बसुमतारीया बुंथियो दि सोरखाराव बोरैबाफोर फैफिननो हायो नामा आरो दोलोनि मावथिफोरखौ गुबुन दोलोआव हाबहैनायनिफ्राय होबथानो हायो नामा बेफोर गासैबो बिथिङाव नोजोर होनानैनो बेफोर नंखाय खोथाखौ BPF दोलोआ फोसावगासिनो दङ जायनि थाखाय मोनफ्रोमबो दान मोनथाम दान मोनद' उनावनो बेफोरबायदि नंखाय खौरां फोसावगासिनो होननानै बुंथियो MLA जयन्त बसुमतारीया आरो सोरखार दाफिननायनि बिथांमोननि जि सिमां बे सिमाङा सिमाङैनो थागोन होननानैबो बुंथिबावो लोगोसे बुंथिबावो दि
रायजो राजानि थाखाय सोरखाराव फैनो नागिरफिननाय हाग्रामा महिलारिया बेरेखा दोलो महरै एसेम्ब्लियाव खेबसेबो नुजाथिफैयाखै। 2 बोसोराव खेबब्रै जथुमा जानानै थांबाय, नाथाय हाग्रामा महिलारिया खेबसेबो बाहागो लायाखै। समायखिरा लानाय समावल' एसेम्ब्लियाव नुजाथिफैदोंमोन, बेनि उनावनो खेबसेबो नुजाथिफैयाखै होननानै फोरमायथियो। आरो बिथाङा रायजो राजानि माब्लाबाबो साना, गाव गावनिल' सानो। सोरखाराव फैयोब्ला गावनि रांखान्थिया गोख्रों जागोन, बेनिखायनो सोरखाराव फैनो नाजादों होननानैबो बुंथिबावो एमएलए जयन्त बसुमतारिया। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सिमा बारायनायखौ लानानै गहपुर हालामनिफ्राय बिटिसिनि गाहाय प्रमद बर' बिथांनिसिम उदां लाइजाम। उदां लाइजामनि गेजेरजों रंजालि बैसागुनि गाहाम हामलायनायजों लोगोसे लिरदों दि बिटिआर गोजोन गोरोबथा जालांनाया माब्लाबानो 2 बोसोर 3 दान 14 सान जाफैबाय, नाथाय 6 दाननि गेजेरावनो मावफुंजानो गोनां 3.1 दफाया मा जाखो जेबोखौनो गुमुर मोनाखै। जों मिथिगौ कभिड-19नि थाखाय सोरखारनि खामानि मावनाया गोबां हेंथा नुजाथिदों आरो बेखौबो जों जोबोर मोजाङैनो मिथिगौ। कभिड-19नि थासारिनि गेजेरावबो गोबां खामानिजों लोगोसे बिसायख'थिबो बारग'लांबाय। बेनिखायनो कभिड-19खौ जाहोन खालामनानै बाथ्रा बुंनायखौ जों गनायनो हाया। बेनि थाखाय नोंथाङा जोंखौ गोरोन्थि दासान। बाथ्रायावनो दं नेनानै थानांगौनि सोदोबथिया फोथाय खेबस'। सम सम बिटिआरनि इएम आरो एमसिएलएफोराबो गहपुरखौ बिकेडब्लिउएसिआवसो हाबखानाय बायदि बाथ्रा बुङो होननानै जोंनो जायगानि गोरों गोराफ्रा खोन्थादों। बेबायदि खोथाफोरा जोंखौ बांसिन लोरबां खालामबावो जेब्ला आसाम सोरखारनिफ्राय बिश्वनाथनि जिल्ला बेंगिरिसिम बिकेडब्लिउएसिआव गामि सोसननो थाखाय लाइजाम फैयो। ओरैबायदिबो खोनादों दि बोखावजायै सनितपुर जिल्लानि सासे बिजेपिनि एमएलएआ सिमा बारायनायखौ हेंथा खालामगासिनो, बेनिखायनो सिमा बारायनायखौ मावफुंनो हायाखै। खोथाया बेसेबां सैथो जों मिथिया, नाथाय नंमारगौब्ला बेयो जोबोद लाजिथावना। आसाम सोरखार आरो भारत सोरखारानो सिमा बारायनायाव उसुबिदा गैयाब्ला बे सासे एमएलएआलाय मा खालामनो हानो? ना सासे एमएलएनि थाखायनो 3 लाखनि बांसिन बर' सुबुंनि मोनथाया गैया जानांगौ। गुबुन गुबुन खामानिफोरखौ नोंथाङा जिबायदि गोसो होनानै मावदों, सिमा बारायनायनि खामानिखौबो बेबायदि मावनायमोनब्ला जानो हागौ दासिम माबा मोनसे फिथाइ थाइसिगौमोन। सम बायदियै सिमा बारायनायखौ मावफुंनायमोनब्ला गोदान गोदान आफादनि जोनोमबो जानाय नङामोनदां। सिमांनि माख्राजियाव जोंखौ आलायनानै जोंनि गोसो हमथानो हानाय गोहोखौ आनजाद नायबाय थानाय बायदिसो जायाखै होनबा? थाबैनो सिमा बारायनायखौ मावफुंनानै होआब्ला फैगौ बिटिआरनि गोरोबथा सानखौ जों फोथाय खेबस' सान महरै फालिनानै गोरोबथानि रादाय बिलाइखौ सावनो गोनां जागोन। एसे रंजा बाजा हाबाफारिखौ खालामनानै जोंनि खोथाखौबो सानहरोब्ला जों जोबोर गोजोनगौमोन। आलफाया फिन गावसोरनि केडारखौ बुथारबावबाय। बावैसो सिगां आलफाया गावसोरनि सानै केडारखौ आसाम पुलिसनि बिथोन बायदियै आलफायाव हाबनानै आलफानि कनफिडेन्सियेल इनफरमेसनफोरखौ आसाम पुलिसनो खोन्थाहरखुमायो होननानै सानैखौ बुथारदोंमोन। दा आलफाया फिन बिजु गगৈ अदेबानि भाग्य आश्रमखौ बुथारबावबाय। बिजु गगैखौ बुथारनायनि उनाव जाथायखौ सुइसाइड एबा गावखौ फोथैनानै लानाय महर होनो नाजादोंमोन आरो गावखौ फोथैनानै लादों होननानै आलफाया फोसावदोंमोनबो। नाथाय आलफानिनो आसाम पुलिसजों हमजानाय सन्तोष लामा अदेबानि अपु आश्रमा जाथायनि सोमोन्दै फोरमायथिनानै होदों। बिथाङा पुलिसनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला बिजु गगैआ म्यानमाराव थानाय आलफानि केम्पनिफ्राय खारखुमानो नाजादोंमोन, बेयावनो बिथांखौ बुथारदों। मुंख'नो गोनांदि बिजु गगैआ खा सोमावसारनायनि सासे दैदेनगिरिमोन आरो खानि हेंथा सोमावसारफुबाय थानाय समावनो बिथाङा आलफायाव हाबहैदोंमोन। आलफायाव हाबहैनायनि उननिफ्रायनो बिजु गगैनि जेबो खौरां गैयामोन। दा बिथांखौ आलफायानो बुथारनाय खौरां मोननानै नखरनि सोद्रोमाफ्रा हालाय हाफाय जादों आरो मानि थाखाय बेफोरबायदि बुथारनो मोनखो बेनि सायाव खेंफोरथि होनो थाखाय आलफानि दैदेनगिरिखौ खावलायदों। दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै। गाबोन आरो गोदान भिडिअ'जों लोगो मोनफिनबावगोन। नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो, लोगोसे लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।